जोंनि बे बिश्वनाथ जिल्लायाव आइजो गांखं जिथु दाबाय बे दानायाव आं दिनै आफादगिरि हिसाबै बिबान मोनबाय। बे बिबानाव आं जोबोद गोजोनदों आरो बे बिबानखौ दैदेनलांनो थाखाय आंनि गासै आफादनि सोद्रोमाफ्रा आंखौ सहजुग होगोन। आं बिथांमोननिफ्राय सहजुग बिगोन आरो जोंनि मोनफ्रोमबो गांखंनि जिहेतु जोंनि आफाद बे आफादनि जि सानो आरो बे आफादा जि आंखौ डिरेक्सन होयो बे डिरेक्सन मथे आं खामानि मावलांगोन आरो आं गोजोननाय मोनदों। दिनै जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव जे जोंनि कमिटि दानानै होदों बर'नि मोनसे एक्सट्रा आलदा मोनथाय मोनदों। जों बेखौ लानानै जोबोद गोजोनदों आरो जों मावलांगोन होननानै आसा फारिदों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।